मा ब्लेक खब्रा बेलाय हा मा ब्लेक खब्रा जालायखो बियो हा 8 बोसोर बैसोनि गथ' हाखरनिफ्राय बोखांफिननाय मोनसे जाथाय ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय लोगोसेयैनो बुथारनायनि अजद नखरनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ होनानै होगोन मा जामारनाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायबा एसेबाबो मिन्थिनो हागोन ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय बेजोंनो लोगोसे मैदेर सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार मुलि फानग्रा बेनि सायावहाय बर' लाइमोन गोख्रों रावजोंहाय फिनजाथाय भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंथांमोनहाय एग्जाम মানে হাত খুদা বনাই থৈছে যেতিয়া মাকে বাগানৰ পৰা আহিলে দেখা পাই জালি মোনাটো লৈ পিনি ঘৰত গেল তেতিয়া আৰু জালি মোনাটো যেতিয়া চালে নিবিচাৰে তেতিয়া খোৱা বস্তু নাই আৰু তাৰ কাৰণে মাক ছোৱালীজনীয়ে খোৱা বস্তু অনা নাই নেকি মা বুলি সুধিলে আৰু তেতিয়া মাকে অনা নাই বুলি ক'লে তেতিয়া ছোৱালীজনীয়ে তাৰ 10 বছৰীয়া বায়েক আছে না তাৰ লগত আহিছে আৰু ইয়ালৈকে এইখিনিতে এক্সিডেণ্ট নে কি নাজানো মানে পৰি থকাটো দেখা পালে বায়েকে আৰু এতিয়া চাইকেলৰ শব্দ শুনা পাইছে কিন্তু মানুহ শব্দ শুনা পায় যেতিয়া তাৰ বায়েকে আহিলে তেতিয়া এই জানি যাক সাবস্ক্ৰাইব কৰিছে এই ল'ৰাজনৰ এনেকৈ চাই থকা দেখা পাইছে বায়েকে এই ল'ৰাজনে ক'লে এই মানুহবিলাকে গাঁৱৰ মানুহে এজন দুজন এই ওচৰ চুবুৰীয়া মানুহবিলাকে আহি পিনি দেখা পালে যেতিয়া 10 বছৰীয়া ছোৱালীজনীয়ে উঠাব পৰা নাই এইটো দেখা পালে আৰু পাল্টি আছে মানুহটো যেতিয়া টেষ্টটো দেখা পোৱা নাই যেতিয়া পাল্টালে তেতিয়া দেখা পালে আৰু দুটা চিন আছে আমি জনামতে বা দেখা পাতে চাইকেলত এনেকুৱা হ'ব নালাগে কাৰণ ছাবস্ক্ৰাইব কৰাটো এনে কৰা নাই মানে চাইকেলটো বেলেগ আৰু মানুহটো বেলেগ আছে তাৰ কাৰণে কৰিছে আৰু ই নিজে মাকক ইয়াৰ পৰা গঢ়ি মাকে যে ৰাস্তাত আছিল তেতিয়া ইয়াত মানুহ পৰি আছে বুলি কৈছে কাৰোবাৰ পোৱালি বুলি কৈছে আৰু হৰিচিঙৰ অচিয়ে কি কয় হৰিচিঙৰ অচিয়ে যেতিয়া মাকে যিটো সিহঁতৰ যিটো যাক ছাবস্ক্ৰাইব কৰিছে তাক যিটো দৰখাস্ত দিছে এইটো একচেপ্ট কৰা নাই বুলি কৈছে আৰু মাকহঁতে মানে মতে যোৱা নাছিল বেমাৰ পৰি আছে না তেতিয়া প্ৰথমতে কৈছিলে আমি কালি পাছত অচিয়ে যেতিয়া এই PDP নম্বৰ খুজিলে আমাৰ দাদাই কৈছে মোৰ তাত নম্বৰ নাই বুলি কৈছে আৰু তেতিয়া অচিজনীয়ে আৰু বাহিৰত যাই বুলি কথা পাতিছে আৰু কাৰোবাৰ লগত কথা পাতিনে আনি কৈছিলে আমাৰ কেঞ্চেল ओइ मोसौ साला बिमा खर' जानाय हा मा लाजि मोनदों नामा हा गन्थङाव दै हाबदों नामा नोङो हा गन्थङाव दै हाबदों नोंनि भिडिअ कन्टेन्टआ मोजां मोनब्ला दिनै बेफोरबायदि नोंखौ बुंनाय नङामोन बेफोरबायदि कमेन्टआव नोंखौ लिरनानै बुंनाय नङामोन मिथिबायना दिनै नोंनि भिडिअ हाबनानै नायोब्ला ओरैबायदि सेंग्राफोरा बा ओरैबायदि नोंनि फलोवार्सफोरा नोंखौ हा इमान गाज्रि कमेन्ट लिरनानै हरो हा मिथिबायना आंनि कमेन्टखौ नोङो दुखु मोननानै नोङो आंखौ दिनै हा भिडिअ बानायदों ससियेल मिडियायाव थिक जेबो नङा नाथाय दिनै जोंनि महर गोनां महर गैयैखौ नोङो गोबां बाथ्रा बुंदों नंगौ बियो इसोरनि हरजाखानाय बियो इसोरनि माया जों बेखौ मेकआप फुननानै दानानै माबा मोनसे क्रेम लगायनानै दामि पाउडार सुननो जोङो समायना खालायनो हाया मिथिबायना बियो इसोरनि लिरजाखानाय मिथिबाय मैदेर मैदेर गुन्दि नोंसोर बायदिया मोजाङै मेलेम गोनांमोनब्ला दिनै ससियेल मिडियायाव बिदि आखायाव लाबथिं मिनि हालाब बेफोरबायदि देखायनो नाङामोन मा ब्लेक खब्रा बेलाय मा ब्लेक खब्रा जालायखो बियो आरो मा देरनायनि नोमानाव फुननानै हो नोमफा दङब्ला नोमफानाव फुननानै हो मिथिबायना नोमफानाव फुननानै हो नोमा दंब्ला नोमानाव फुननानै हो नोमानो हो नोमाया फुनगोन बियो दिनै नों बायदि आंनि हिन्जावा गुन्दि नङा बेफोरबायदि थाइगिर गिदिर बानायनानै लाग्रा मिथिबायना खाथियाव मोननायमोनब्ला बुंखाबाय आं मिथिबायना मैदेर नामा ओरैबायदि बुगौमोन खानाय बोग्लि ओरैबायदि बुगौमोन आं माबायदि गोसोनि मानसि नोंलाय नोंसोर बायदि आखल आखुनि थाखायनो दिनै ससियेल मिडियाया गुबुंले जागासिनो मा साननानै लादों नों आंखौ आरो आं माबायदि आंनिख्रुइ नोङो
गाज्रिसिन हौवा मोनगोन नोङो मिथिबायना मैदेर गुन्दि साला बैथालि नोङो सासे हा नों सासे बैथालि बाजारि नोङो मिथिबायना आंनिख्रुइ नोङो आं बादिख्रुइ गाज्रिसिन हौवा मोनगोन नोङो मिथिबाय हा गोसोम दनदारा मोनगोन नोङो हा बासिदोंना नोङो जोंखौ ससियेल मिडियायाव ओरैबादि बाथ्रा बुंदों नोङो जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ मा फोरमायखो आरो मा बुंखो ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव जिथु जाथाय 8 बोसोरनि गथ' उन्दैसा गथ'खौहाय बुथारनायनि अजद लोगोसे फिन आरोबाव गोबाव समनि उनावहाय फिन हाखरनिफ्राय बोखांफिननानै पस्टमर्टम खालामनाय लोगोसे पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरबाय होननानै जोङो खौरांनिफ्रायबो मोननाय जादों। बेजोंनो लोगोसे मैदेर जे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार मुलि फानग्रा थिग बेनि सायाव बर' लाइमोन गोख्रों रावजोंहाय फिनजाथाय जे बिथाङाहाय मैदेरनियावहाय कमेन्ट हरदोंमोन जाहैदों थिग बेनिफ्राय मैदेरा बिथांखौहाय रिप्लाइ बेनि सायावहाय फिन आरो बर' लाइमोनाहाय बिथांनि सायाव फिनजाथाय आरो गोबां खोथाखौ लानानै नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला मोनथिदों मा बुंनो सानो नोंथांमोनाव बेनि सायावहाय बुंहरनांगोन कमेन्टआवहाय।